हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर नै दा जोंहा फटक लानो फैदों लबर बागानाव हनै बै नुहुरनाय लबर बागानाव मुथु मोना जासुला मोना फैयो आरो सोरबा सोरबा बे उदालगुरिनि लकेल मानसिफोरा फैयो आरोना फटक रिल्स ओरै बानायनो ओमफ्राय शुटिंबो खालामफैयो बेयाव एक्टर एक्ट्रेसफोरा सोरबा सोरबा ओमफ्राय नै जोंहाबो देलाय मालाय फैबाय आरो ओमफ्राय नैबे बिबोनांफोरा देलायगासिनो बिसोरो रेडि जाना फैखायाखैमोन ओमफ्राय आंहा रेडि जाना फैखादों आरोना लोगोफोर मबाइलाव नुयो खावलाय गिदिर गिदिर नै जोंना बिबोनां सनाफोरा देलायगासिनो आरो ओमफ्राय नै बे साइकेल ओरै सलायलांनायथिंनो जोंनि गामिया ओमफ्राय नैबे लबर बागान बिराद मोजां सोरबाफोर भिडिअ लानोबा फैबानो जाबाय जोंनि नैबे गलमानि साहाथिं आरोना जोंनि गामिया ओमफ्राय नै मुथुथु जाथारबाय मोसाग'नोनो हाला आङो लोगोफोर बाबाबो जेनालायनो मुथुबाबो मोसानो हागौबाबो मोसायो ओमफ्राय दा नै रिल्स बानायखांबाय मोननैसो बानायना मेंबायबो आरो लोदोबो जाबायना मानसिया नै भाइरेल खालामनांगौआलाय